खुलुमबाय बयखौबो जों दा गान्जा फाग्ला नि शुटआव दङ हिर'ग्राफा जोंनि डक्टर रेडि जाबाय नामा माथिसे फाइथि हिर'ग्राफाया बे मुभियाव डक्टर जादों गान्जा फाग्ला मुभियाव जोंनि डाइरेक्टर सार पंकज लाहारी दा करिश्मा दैमारी बरमायाव दं जों दा हेलो मनीष दा फ्रांसिस बरो थैंक यू अनसुला गान्जा फाग्लानि शुट जागासिनो मुभि फ्रांसिस बरो how are you I'm good how are you नाइजेल हाजवारी मुभि गान्जा फाग्ला मुभि अमा राजा ब्रह्म बरमायाव दं अमा राजा बिग्राय औवारि गेजेर नांथ'वाखै शुटआ 10% थांबाय दासो बिमल ज्योति इस्लारि बरमानिफ्राय एसे हाबबोनांगौ मेदा होननाय जागा मोनसेयाव दं जों देरहासार बर' मा फिल्म गान्जा फाग्ला आसा खालायो बयबो नायगोन होननानै एसे शुटखौ नायबावदों नैबे जोंनि मेकआप आर्टिस्ट अनजालि बिराद मोजां मेकआप खालामो ओमफ्राय बे एसिस्टेन्ट भिडिअ नालाय अमा राजा ब्रह्म दे नायथार मुभिखौ हेमन्त बर' हिर'आ सानै दं जोंहा सासे जाहैबाय सोरां ओमफ्राय सासेयाथ' हिर'ग्राफा प्रियम बसुमतारी how are you ma'am I'm good प्रियम how are you आब' हेलिना कापनि हारिमु बर' एक्चुअलि अरिजिनेल नङा हेलो आदा रायदाव मा खबर एक्टर साहिल एस एक्टरखौ खिथिलाय आच्छा अके
बै गेजेराव थानाय गुफुर गाननाया रिसेन्ट एलबामा मोजांथार जादों आब' नोंनिया थेंक इउ सामनजित बसुमतारी सुमनजित जावलिया देवान खुलुमबाय आब' खुलुमबाय जावलिया मादै बुरैब्लाबो गोरायैनो दं माथो नै मादै नों बांद्राय गोदै जानांलिया आरो फुं फुङाव एसे बेरायग्रा Manishta, how are you? मोजां नुदोंना रकेट अनसुला ब्रह्म नोंखौ दिनै समायनासिन नुदों थेंक इउ अनसुला आदा राइदाव नायगासिनो नामा दे निराज कुमार बर' मुभिया माला रिलिज जागोन मुभिया जोंना सेप्टेम्बर फोराव जागोन रिलिज हिर'खौबो नुब्ला मोजां जागौमोन राजिब बसुमतारी अके हिर'गा नै शुट लागासिनो जुगामि बसुमतारी हिर'खौ खोन्थायासै आच्छा हिर'आ जोंना सानै सासे जाहैबाय हिरक राभा ओमफ्राय सासेया सोरां मा लिरदोंमोनलाय सोराङा मा लिरदोंमोनलाय सोरां नार्जारि जोंना पार्कारा वीरनि एक्टरा हारिमु बर' आंसो ए आदा हालब्रि Jadab P. Rajguru. Hi Helina, good to see you. Hello. Ready? Ajit Rabha, you're my favorite actress. Love you. Thank you, Ajit Rabha. Satyabrata Brahmo, all the best. Thank you. Biswajit Ramsiari. मा मुभि आं खोन्थाखाबायमोन बिश्वजित मुभिनि मुङानो जाहैबाय गान्जा फाग्ला आंनि को एक्टर्सफोर सापर्टिं रलाव दं बिसोरबो हाय होन जोंनि स्क्रिप्ट राइटार आरो डाइरेक्टर सारा बेनो पंकज लाहारी दा नवज्योति कलिता शुटिंगत आसु अके बिदिबा दोनथ'नोसै आङो उनाव रायलायफिनबावगोन लाइभ फैबावगोन आङो थेंक इउ एभरिवान आसा खालामो बयबो आंनि मुभि एबारनि मुभि गान्जा फाग्लाखौ नायगोन होननानै बाय बाय